खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङाव दङ आसामनि रायमना नेशनेल पार्कनि सिङाव गंनै न'आव बानायनाय सिलाइजों सिखावखौ हमदों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला 20 आगस्तखालि कक्राझार रायमना नेशनेल पार्कनि सिङाव सासे सन्देहगोनां मैहुर खालामग्राखौ गंनै न'आव बानायनाय सिलाइजों हमदों। खौरां मोननाय बादिब्ला सा-6 सन्देहगोनां मैहुर खालामग्राफोरनि मोनसे हानजाया पार्कआव हाबदोंमोन जेब्ला बिसोरो पेट्रलिं खालामबाय थानाय हाग्रा मावफारियाफोरजों मोगा-मोगि जायो। जेब्ला बिथांमोनहा हाग्रा हानजाखौ नुयो अब्ला बिसोरनि गेजेराव साबाया खारखोमानो हादोंमोन, नाथाय हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे दायनिगिरिखौ हमनो हायो। बिसोर लोगोआव मोननै आखाइजों बानायनाय सिलाइ मोनो। मावख'गिरिफोरा दा खारलांनाय गुबुन 7 सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय नायबिजिरगासिनो दं। हमजानाय सुबुंखौ नायबिजिरनायाव बाहागो लानानै सोंथि खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ आसामनि सनायाव सासे लाइमोनखौ बुथारनायनि दायाव सानै बिदा-फंबायखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। काछारनि मोनसे बिजिरसालिया आसामनि सनाय बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय खोला महनपुराव सासे 26 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारनायनि दायाव सानै बिदा-फंबायखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिदा-फंबायनि मुंखौ हुसेन आहमेद लस्कर आरो हसन आहमेद लस्कर होनना सिनायथिनाय जादों, जाय खोला महनपुर पार्ट 1 आव थायो। बे जाथाया 2022 मायथाइनि 28 अक्ट'बरखालि जादों, जेब्ला आब्दुल आलिम लस्करखौ हासानजों बाथ्रा दान्थेलायनाय जानायनि उनाव गाग्लोबनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। अभिय'जन हानजानि बादिब्ला बिदा-फंबायफोरा आब्दुल आलिमखौ सिखा आरो दंफांनि लावथिजों गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला भुगिनांनाय सुबुङा माइनि फोथाराव खारनो नाजादोंमोन, नाथाय बिथांखौ होसोनानै गाग्लोबफिनदों। उनाव बिथांखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव 30 अक्ट'बरखालि बिथाङा रुंसारि जायो। गोलाव बिजिरनायनि उनाव बिजिरसालिया साखि आरो साखिफोरनि सायाव बिथा खालामनानै सानैखौबो दायनिगिरि होननानै फोसावो। बिजिरसालिया बिथांमोनखौ आइपिसिनि 302-34 सेक्सननि सिङाव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावो आरो साफ्रोमबो सुबुंखौ 5,000 रां जरिमाना होयो। जुदि बिथांमोनहा जरिमाना होआ अब्ला बिथांमोनहा 6 दान जोबथेसालियाव थानांबावगोन। थामथि खौराङाव दङ WWE स्टार दा ग्रेट खालिआ दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आसामाव फैदों। बारग' WWE चेम्पियन आरो खमलायनाय हाथरखि दा ग्रेट खालिआ थांनाय दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 20 आगस्तआव आसामाव फैदों। ग्रेट खालि, जायनि गुबै मुङा दालिप सिंह राणा, गोबां दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय ओनसोलफोराव रैखाथि आरो फिन थांना थानायनि राहा दासिमबो सोलिगासिनो दं। बिथांनि दावबायनाया बै समाव जादों जेब्ला आसामाव दासिमबो गिख्रंथाव दैबानानि गोहोमजों जुजिगासिनो दं, जाय हादोरसा नाङैनो रोजा-रोजा सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों। गावनि दावबायनाय समाव कालिआ दैबानाजों खहा जानाय नखरफोरखौ हेफाजाब होनाय दिन्थिदों आरो गोब्राब समाव हारिफोरखौ हेफाजाब होनायनि गोनांथिखौ फोरमायदों। खमलायनाय हाथरखिनि नुजाथिनाया सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादों। गोबां सुबुंफोरा आसामनि दैबानाजों गसंनो नाजानायखौ बाख्नायदों। बिथांनि दावबायनाया हादोरसायाव सोलिबाय थानाय सुबुं माहारि आरो रिलिफ नाजानायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम सिएम हिमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव पिएम मदिखौ लोगो हमो आरो दैबानानिफ्राय रैखा मोनफिन्नायनि सोमोन्दै सावरायो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 20 आगस्तआव गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों आरो रायजोनि दैबानानिफ्राय रैखा मोनफिननो नाजानाय आरो गाहाय जौगाथायनि गोनांथिफोरनि सायाव सावरायदों। बे मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया आसामाव बावैसो जानाय दैबाना आरो सोलिबाय थानाय रिलिफ आरो रिहेबिलिटेसननि खामानिफोरनि सोमोन्दै गाहाय मन्थ्रिखौ फोरमायहरो। बिथांमोनहा आसाम सरकारनि गिबि 100 साननि सोमोन्दै सावरायो, जेराव हादोरसायाव खामानि मावगासिनो थानाय गिदिर मावथांखिफोर आरो जौगाखां हाबाफारिफोरखौ लाफायो। शर्माया मिरुखौ दैबानाजों गाग्लोबजानाय ओनसोलफोराव दैबाना सामलायनाय, गोदानै दाफिननाय आरो फिन थांना थानायाव हेफाजाब होबाय थानो खावलायनो हागौ।
बे जथुम्माया जाबाय जेब्ला आसामा गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव सरासनस्रा थासारि लाबोफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो इयुननि दैबानानिफ्राय बारग'नो थाखाय थियारि जाना दं। दिल्ली दावबायनाय गिबि मन्थ्रिया दैबानानिफ्राय रैखा मोनफिननाय आरो आसामनि गासै जौगाखां बिथांखिफोरनि सायाव मिरुजों लोगोसे खामानि मावनो थाखाय हादोरसा सरकारनि नाजानायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ कक्राझाराव 18,500 पेकेट गुबुन हादोरारि सिगारेटखौ हमदों। आसाम पुलिसआ थांनाय 20 आगस्टआव कक्राझार जिल्लायाव गंसे कन्टेनार ट्राकआव दोनखोमानाय 18,500 पेकेट गुबुन हादोरनि सिगारेटफोरखौ जब्द खालामदों। खौरां मोननाय बादिब्ला सिगारेटफोरखौ आयेन बेरेखायै लांनाय जादोंमोन आरो हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय गंसे कन्टेनार ट्राकनि सिङाव दोनखोमादोंमोन। पुलिसआ गारिखौ होबथायो आरो नागिरो, गोबां बिबांनि गुबुन हादोरनिफ्राय लाबोनाय सिगारेट मोनो। जब्द खालामनाय शिपमेन्टखौ दा गावनि आवथायाव लाखिनाय जादों आरो बेखौ बबेनिफ्राय फैनाय, बबेयाव थांनायमोन आरो सोर आयेन बेरेखा हान्था-मेलायाव लोब्बा दंमोन बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ हादोरसायाव आयेन बेरेखायै बेसादनि थांलाय-फैलाय खालामनायनि हेंथायै नायबिजिरनाय आरो गोख्रों खालामनाय समावनो बे जब्दखौ खालामनाय जादों। द'थि खौराङाव दङ एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया 30 साननि सुथि लानानै न'आव फैदों। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (एनडिएफबिनि गायसनगिरि ड रन्जन दैमारिया बृहस्पतिबारखालि 30 साननि सुथि लानानै उदालगुरियाव थानाय गावनि न'आव फैफिनदों। न'आव सफैनायनि उनाव माखासे मोजां हास्थायगिरिफोरा बिथांखौ लोगो हमनो आरो हेल' बुंनो फैदों। बिथांनि फैफिननाया बे समाव जादों जेब्ला बिथाङा कास्टाडिनिफ्राय अरायथा नङै लिभआव दं। बेयो बर' हारिनि गोसोखौ बोनो हादों। बिथांखौ न'आव फैफिननायखौ नुनानै मददगिरि आरो मोजां हास्थायगिरिफोरा गोजोननाय मोन्दों। 2008 मायथाइनि आसाम सिरियाल बमा बेरफ्रुनाय केसआव लोब्बा थानायनि थाखाय बर' सोमावसारनायनि सासे गोनां सुबुं दैमारिया जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होजागासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसामनि केब सालायगिरिफोरा शिलंनि हिंसायारि जाथायखौ होबथानानै राजालामाखौ होबथादों। रोजा रोजा सुबुंफोरा थाबथानानै दं। सानसे सिगां शिलंआव जानाय हिंसायारि जाथायखौ हेंथा होनो थाखाय टेक्सि सालायगिरि आरो हान्थामेला मावथिफोरा राजालामाखौ होबथानायनि जाहोनाव बृहस्पतिबाराव आसाम-मेघालय सिमानि साखाथियाव रोजा रोजा दावबायारि आरो गारिफोरा थाबथानानै दं। बे सोमावसारनाया जराबादआव जादों, जेराव सोमावसारगिरिफोरा मेघालयआव रेजिस्टार जानाय गारिफोरखौ आसामाव हाबनो होबथादों। बिथांमोनहा दाबि खालामदों दि शिलंआव खासि फरायसा आफाद (केएसइउ) नि गोसोम फिरफिला गोनां मटर साइकेल रेलिआव आसामनि सुबुंफोरखौ नोजोर होनानै गोबां गारिफोर थिसनदोंमोन। पुलिसआ बुङो दि शिलंनि दाङाबाजिनि समाव गं 31 गारिफोरखौ बुफाय-बुसि खालामनाय जादों आरो गंसे गारियाव अर सावना होनाय जादों। उनाव केएसइउ नि 3 दैदेनगिरिफोरखौ 14 साननि थाखाय जुडिसियेल कास्टाडियाव दैथायहरनाय जायो। थासारिया आसाम आरो मेघालयनि गेजेराव हान्था-मेलानि जेंना सोमजिहोदों, जायनि जाहोनाव गोबां दावबायारिफोरा थाबथानानै दंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।